दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे हाबाफारि जाय माने खोन्दो दालाय आफाद दानाय बेबो मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबाफारि आरो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सपरि दखरानि सिङाव दिनै नैबे हसंगुदि बर' फरायसालियाव डेकापाम खोन्दो इउनिट एबसुखौ दादों आरो बे डेकापाम खोन्दो इउनिट एबसुखौ दानायजों लोगोसे बे ओनसोलाव थानाय गं 17 बर' गामिफोरनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो बे गामिनि थान्दैफोर लोगोसे लाइमोन आफादनि थान्दैफोर बिदि लानानै बेवहाय लोगोसे खोब मेहेर गोनां जादों दिनैनि सावरायनाया जे जोंनि मोनसे समनि आनडिभाइडेड लखिमपुर जिल्लाखौ दैदेननाय सासे बारग' आफादगिरि तम्बुरु दैमारि आदा बिथां दंमोन लोगोसे सिमेन्ट सापरि थानानि सिआइ दैदेनगिरि बिथाङाबो दंफायोमोन आरो खोब मोजां जादों बे समाव दिनैनि जि सावरायनाय बेवहाय जोंनि जि सोलोंथाइ जोंनि जि सुबुं सांग्रांथि मेल बेनि सायाव सावरायनाय जादों जोंनो जे गोग्गो सोलोंथाइ नांगौ गावखौ दैदेननो थाखाय समाजखौ सोलायहोनो थाखाय जोंनि समाजा जे सांग्रां जानांगोन गावनि इयुन जोलैफोरखौ मोजां लामाजों लांनो सुबुं सम्पद दिहुननो आरो जोंनि इयुन जोलैखौ थार आरो सैथो लामाजों दैदेनलांनो थाखाय जोंनि दिथागिरि बिमा बिफाफोरा जोंनि समाजा जोंनि गोरोंसाफोरा जोंनि इयुन जोलैफोरनो बा जोंनि इयुन जोलैफोरखौ मोजाङाव जे इनभेस्टमेन्ट खालामनांगोन बिसोरखौ जे मोजां सोलोंथाइ लाहोनांगोन बिसोरखौ जे मोजां खामानियाव बाहायनांगोन बे नोजोरजों दिनै सावरायनाय जादों दिनै बारा गोबाव सम गैला नै फुजा सम फैनोसै दुर्गा फुजा दा दुर्गा फुजायाव जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा जोंनि बर' माने सुबुंफोरा माबायदिहाय सांग्राङै जोङो थानांगोन जोंनि इयुन जोलैफोरखौ जाहाथे फेग्रा मुवाफोरजों गफबना थाया जोंनि इयुन जोलैफोरा जाहाथे बाइक सालायनानै मबाइल सालायनानै गाज्रि खैसाराव गोग्लैया बेबायदि गासैबो बाथ्राफोरखौ लानानै दिनै बेवहाय खोब मेहेर गोनाङै सावरायनाय जादों आरो आं सानो बेवहाय दिनै गाहाय आलासि हिसाबै बाहागो लानो मोननानै आङो साबायखरबो जासिदों सिमेन्ट दखरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ बे खाबुखौ होनायनि थाखाय बिथांमोनखौ गिबियावनो बिबान मोननाय दैदेनगिरि फंबायमोनखौ आङो बरायनानै लाग्रोबाय जिल्ला एबसुनि जानानै दा बेवहाय बिथांमोना जि गावनि बेसेन गोसा सम सोलोंनायजों लोगोसे फरायफुनाय समजों लोगोसे सिमेन्ट सापरि दखरा इउनिट एबसुनि सिङाव जि इउनिट एबसु बेवहाय बिबान लाफैनायनि थाखाय दा सोलोंनायजों लोगोसे जोंथ' सोलोंथाइखौ लानांगोनानो बेजों लोगोसे जोंनि एबसुनि जि मावनां हाबाफोर समाज फोसाबनायनि हाबा सोलोंथाइनि हाबा गुबुन गुबुन जेरै मावनां हाबाफोर दुलाराय बर' फरायसा आफादा फोसावनाय दा बेवहाय बिथांमोना खोब मैखोमै बाहागो लागोन आरो बे बिथांमोन दैदेननाय जिखिनि इउनिट बे इउनिटनि सिङाव थानाय गामिफोर जेंना जेंसिफोर बे इउनिटनि सिङाव जानाय बे जेंना जेंसिफोरखौ बिथांमोननि गेजेरजों जोङो सुस्रांनो हागोन बिथांमोननि नेतृत्वआव बा दैदेननायाव बे ओनसोला सांग्राङैनो थागोन जोंनि बर' सुबुंफोरा बर' जायगाया बिखौ जोङो हास्थायो आरो बिसोरजों जों जिल्ला आफादाबो बाहागो लाफागोन आरो दखरा आफादाबो जों बाहागो लाफानानै जोंनि समाजनि मोजांनि थाखाय जोंनि बर' सुबुंनि थाखाय बर' लाइमोनफोरनि थाखाय बर' फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय बर'नि गुबुन गुबुन थाखोनि सुबुंफोरनि थाखाय जोङो एबसु हिसाबै ज' खामानि मावगोन। फरायसा आफादा जि थालांनाय डेकापाम खोन्दो एबसु दाफुंनाय बे हाबाफारिखौ जों दिनै मावफुंनानै लाबाय बे हाबाफारियाव फारियै बाहागो लाफैनो हादोंमोन जोंहा धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि तेनजिं बर' सारा आरो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हादों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि साराबो बाहागो लाफैदों आरो खोब गोजोनथाव बाथ्रा मोनसे समाव आनडिभाइडेड लखिमपुर डिस्ट्रिक्टनि बिबान मावबोनाय आफादगिरि बिबान मावबोनाय दमरु दैमारि साराबो जोंजों बाहागो लानानै खोब मेलनि बिबुंथिनि गेजेरजों गोबां माने मोजां बिबुंथि होलांबाय आरो बे हाबाफारियाव जोंखौ जि मदद आरो सहयोग होनानै जोंखौ मदद होबोनाय फारियै मोनथाम गामि बे गामिया जाहैबाय हसं 1 नं हसं 2 नं हसं लोगोसे सेरेन बर' नेपालि आरो बेवहाय बाहागो लाफैनो हानाय मोन 17
मोन 17 गामिनि आफादगिरि नेहाथारि आरो लोगोसे लाइमोननि दैदेनगिरि बिथांमोन बे हाबाफारिखौ बाहागो लानानै खोब समायना रमायनायै आरो आब्रुथि गोनां खालामदों। आरो जों सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों बेखौनो खावलायनो लुगैयोदि फैबाय थानाय जि फुजा बोथोराव जोंनि लाइमोनफोरा, जोंनि जि दैदेनगिरि दिथागिरिफ्रा जि फुजानि नामाव जाहाथे सेरखाय बेरखाय माने गोदाव सोराव माने आब्रुथि गैयै आलाय सिलाय जानो नाङा। फुजाखौ मोनसे डिसिप्लिननि गेजेरजों जानानै गावनि न' फारसे मोजाङै गिदिंलांफिननो हायो, बेखौनो आङो आनान गसाइनि सेराव आर'ज गाबनानै लोगोसे सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो गुरै खावलायहरनाय जाबाय।